सार दिनै जोङो नोंथांमोनखौहाय एक्स-एनडीएफबी माबानिफ्राय रुंसारि सुग्रीब बर'नि नैबे मेम'रियेल सार्भिसाव फैनानै बाहागो लाफैनाय नुदों। दा रुंसारि सनेस्वर बर'नि सोमोन्दै नोंथाङा मा मिथिनो सानो? दिनैनि नैबे दुनाबारि गामियाव दा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे बेंटल हालामनि जोंनि एक्स-एनडीएफबीनि सासे गोख्रों बर'ख सनेस्वर बर' अर्थात बि सुग्रीब बिथांनि जोबथा दिनै सारादु बे जोबथा सारादुआवहाय दिनै जोङो बर'ख एनडीएफबी बा इउनिटि फराम एक्स-एनडीएफबीनिफ्राय आफादगिरि आरो नेहाथारि आरो लोगो आफादगिरि गासैबो मिरुनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै दिनै जों बेवहाय सुग्रीब बिथांनि जोबथा सारादु सानावहाय बिबार बारसे जोबथा मान बावनो हिसाबै दिनै जोङो बिदाय होनो दिनै बाहागो लाफैदों। गोसोखौ जोबोद दुखु मोनदों, मानो होनोबा दिनै सुग्रीब बिथाङा जोंनि एक्स-एनडीएफबीनि गोबाव सम आखाइ फाथि लानानै नांनायाव बिथाङाबो सासे बिर जोहोलावमोन। 30 बोसोर दावहा नांनायनि गेजेराव बिथाङाबो गैयाब्ला 22-23 बोसोर आफादाव मावबोदोंमोन। दिनैनि बे हथारै थैलांनायनि जितु जारिमिना दिनै जोंनि लोगोफोरनि थाखाय आरो फेमिलिनि थाखाय जोबोद दुखु थालांबाय। बिनि थाखाय जोङो बर'ख एक्स-एनडीएफबीनि जानानै बा इउनिटि फरामनि जानानै दिनै जोङो बिथांनि जिउमाखौ जाहाथे दिनैहाय जोङो आफा अबंगसायनाव आर'ज गाबदों, जाहाथे आफा अबंगसायआ बिथांनि जिउमाखौ गावनि साखाथियाव जाहाथे आलो गोजोनै दोनो, बेखौनो जों इसोरनाव आर'ज गाबबाय। आरो बिथाङा बर'ख एनडीएफबीनि जानाय मावनाय समावहाय गोबां दिनैहाय हारिनि थाखाय गावनि जोनोमगिरि बिमा-बिफा बाय बाहागि जाथि खुरमाखौ आर्मि पुलिसजों नासयजानायनि गेजेरजोंब्लाबो दिनैहाय जि गावनि मोनसे थांखि, मोनसे सिमां, हारिखौ मोनसे रैखाथि होनो, मोनसे न'खर संसार दानो थाखाय मोनसे आलादा रायजो सोरजिनो थांनायावहाय गोबां दिनै बिथाङा बिहोमा दङ। दिनै एकर्ड जाजासिमाव दिनै बिथाङा हारिनि थाखायनो दिनै नांजोबबाय थादों आरो एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा दिनै गोबां दलहंगदजों थाफानानै बा इउनिटि फराम एक्स-एनडीएफबीनि जानानैबो बिथाङा गोबां दिनै माखासे एमअएसआव थानाय मावफुंजायै खामानिखौ मावनांगौनि सार्थ'नि थाखाय दिनै इउनिटि फराम दाखांनायनि उनावबो दिनै इउनिटि फरामनिनो सासे बिथाङा मिरुनि स्पक पार्सन हिसाबै दिनै बिथाङा दायथ' दंमोन। बिथाङा बे समावहाय गोबां खामानि मावबोदोंमोन। दिनै बेनिखायनो दिनै जोङो बिथां सुग्रीब बर' बिथांखौ जोङो इउनिटि फरामनि जानानै रोजा रोजा जों साबायखर होदों, रोजा रोजा धन्यबाद होदों। बे थैनाय समावहाय जोङो दिनैहाय गोसो मोदोमजों जोङो सापर्ट खालामनो हायाबो, गोसोजोंल' दिनै जोङो प्रेक्टिकेल नुजानानै जोङो मदद खालामनो हादों। थाखा फैसाजों नङाब्लाबो दिनै जों बेहाय गासैबो एक्स-एनडीएफबीनि दैदेनगिरिफ्रा जयैनो बेहाय जों हेल्प खालामफैदों, मदद होफैदों, नुजाफैदों, बेखिनियानो आरो। दा बिथांनिया फरायफुबाय थानाय सानै फिसाफोर ओमफ्रायहाय अनजालि बिसि थालांबाय। दा फरायफुबाय थानाय बे सेंग्रा गथ'फोरनि थाखाय नोंथाङा माबाफोर बेब'स्था लानो हागोन? बिथांनि जितु हाबा जाखांनानै बिथाङा सासे फिसा हौवा आरो सासे फिसा हिन्जाव थालांबाय। दायो आं सिगाङावबो बुंखादोंमोन जे दिनैहाय बिथांनि जितु थैखांलांनायनि उनावहाय न'खर संसार जानायाव जोबोद उसुबिदा जासिगोन। बेनिखायनो दिनै जोङो बर'ख एनडीएफबी जानानै बा इउनिटि फरामनि जानानै बिथांनि न'खरखौ जों माबायदि हेल्प खालामनो हागोन बेखौ जों सानबाबो जों राहाखौ जों मोननो हायाखै। मानो होनबा जों दिनै जेबादि एक्स-एनडीएफबीफ्रा जेबादि अबस्थायाव दङ, बे थासारिखौ नायोब्ला दिनै जोङो एकदमबारे गोथाङैनो गोथै बाजि। अब्लाबो जों इउनिटि फरामनि जानानै बा बर'ख एनडीएफबीनि जानानै बिथांनि फेमिलिखौ बा बिथांनि फिसा हौवा आरो फिसा हिन्जावखौ जोङो माब्रैबा हेफाजाब होलांनो हागोन बेखौ जोङो सिन्थाधारा खालामदों बा जों सानलांगोन, जोङो नाजालांगोन। जों जिखिनि हायो दिनै जोंनि गोसो गोरबोआव थाबाय। दिनै जोङो बिथांनि फेमिलिखौ जोङो मदद खालामलांनो थाखाय जोङो सरकारजों एसेब्लाबो जों सावरायलांगोन। बेनि थाखाय जोङो इउनिटि फरामनिफ्राय जों बे खोथाखौ होबाय। दायो बिथांनि फेमिलिया अरायसम बे बुहुमाव गाहामै थांना थाथों। जोङो बर'ख एक्स-एनडीएफबीनि फेमिलि मोनसे न'खर जाना थाथों, बेखौनो जों इसोरनाव गाबदों, आर'ज गाबदों। आरो बिथांखौ जोङो जोबथा दिनैहाय बे दुनाबारि गामियावहाय बिथांनि जोबथा सारादुखौहाय जोङो दिनै मान होनो हिसाबै जों बेयाव नुजाफैदों। बेनिखायनो दिनै जों बेहाय न'खरनि फेमिलि आरो बिथांनि सावगारियाव जोङो बिबार बारसे बारसे होनानै जोङो सनमान होखांबाय। बेखौनो जोङो इसोरनाव आर'ज गाबदों।